बिसिनियाव मोनसेबो रायजो राजानि थाखाय बा जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि थाखाय बा बोराय बुरैनि थाखाय बा युथफोरनि थाखाय बिस्रा मावनायनि सिमां गैया। बा जाथिखौ हारिखौ बिटिसिखौ जुदि बियो अनग्रामोनब्ला सासे गावनो बिटिसि सोरजिग्रा मिनिस्टार जानानै थांबाय, बेयावनो बियो जाख्ल'नानै थांखाबाय। दिनै बे मानसिया दिनै इउपिपिएल दोलोनि माखासे नेताफ्रा बा रायजो राजा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माब्रै सासे जाख्ल'ग्रा लिडारखौ माब्रै बोजबना लाखो? नंगौ, दिनै जोंना नभेम्बरनि 13 थारिखआव उफ्रा बिसायख'थि दं। बे बिसायख'थियाव जोंहा केन्डिडेटआनो जाबाय सुद्द बसुमतारी सार। दिनै गोबां रायजो राजाफ्रा गोबां हेफाजाब आरो मदद होनायखौ जों नुदों आरो जाय बिथांमोना माखासे दलाव थानायमोन बा जोंनि बिपिएफ दलनि बिरोधि दलाव थानायमोन, बे बिथांमोना दिनै जयनिं जागासिनो दं आरो जाय बिथांमोना सोरबा बिदिनो 7, 10 जन 12 जन बेफोरबायदि जयनिंखौ जोङो सोदों आरो न'आव फैदों जों बिदि खामानि मावदों। गतिके गोबां मानसिफ्रा जोंनि थाखाय प्लास जाबाय आरो गोबां पाब्लिकफ्रा जोंनो स्रोदै भट होगोन बा सुद्द बसुमतारी सारखौ देरहाहोगोन होननानै जोंनो बिदि इनफरमेसन होनानै दोननाय दं। दा गतिके जोङो बेखौनो रंजानाय मोनदों। जोंनि सायाव जोंनि हाग्रामा सार दैदेननाय बिपिएफ दोलोनि सुद्द बसुमतारी सारा देरहानाया खाथां आरो जोङो बेखौनो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो मदद होदों। दिनै जोङो थाखा फैसा बा रां रुफा गारनो हायाब्लाबो दिनै दोलो नोगोरै दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै ओंखारनानै जोंखौ हेफाजाब होनायखौ जों नुनो मोनदों। दा गतिके बेनि थाखायनो जोंहा जे देरहानाया सियर आरो जोंनि बिटिसि 2025आव बिपिएफ सरकार दानायाबो खाथां आरो जोङो मोनसे हिसाबखौ जोङो सानबा मोननो हायो जे जेब्लानाखि बिटिसि इलेक्सन जादोंमोन, बे बिटिसि इलेक्सन जानाय समाव जोंनि मोनबा समस्तिजों जोंहा मोनसे एमएलए समस्ति, बे समस्तियाव जोंनि बिपिएफआ अलरेडि 4 देरहाखानाय। दा जोंनि समस्तिया मोनसेल' जेननायमोन, सुद्द समस्ति। बे सुद्द समस्तियाबो बिटिसि इलेक्सनाव बेबो देरहानाया खाथां। किन्तु दानि जोंनि परिस्थितियाव जों नुनो मोनदों जोंनि बिटिसि इलेक्सनाव जोंहा 7 केन्डिडेट दंखायोमोन। बे 7 केन्डिडेटआव जोंनि पपुलेसना दा बांसिन जानानै दङ। गतिके जोङो बेयावनो हिसाब मोनदों जे जोंनि उफ्रा बिसायख'थिनि जि जानो थांनाय एमएलए इलेक्सन बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनावहाय 7 केन्डिडेट देरहाखानाय आरो मोनसेल' जों जेननाय, नैबेखौ जोङो हिसाब खालामनानै जों दा नुनो मोनबाय जोंनि बिपिएफआ देरहानाया रोखा। आरो 2021 मायथाइयाव जेब्लानाखि चन्दन ब्रह्म आरो जयन्त बसुमतारी सारनि गेजेराव इलेक्सन जादोंमोन, बे इलेक्सन जानाय समाव जोंनि बिपिएफआ चन्दन ब्रह्म बिथाङा 35,000 सामथिं भटआव जेनदोंमोन। नाथाय दाख्लैनि जेब्लानाखि एमपि इलेक्सनाव जोङो हिसाब मोननो हाबाय, जोङो 7,529 भटआवल' जों जेननानै दंमोन। नाथाय दिनै रायजो राजाफ्रा जोंनि सासे फ्रेश केन्डिडेट बा बयजोंबो सनमान होजानाय, बयजोंबो अनसायजानाय आरो ससियेल वार्कार मावखानाय, गोबाव समाव माने रायजो राजानि मावबोखानाय बे केन्डिडेट सुद्द बसुमतारी सारखौ देरहाहोनो थाखाय जोंनि बे बामोनगाव ओनसोलाव आरो जोंनि बे बामोनगाव ओनसोलल' नङा, जोंनि 31 नं सिडली समस्तियाव होनो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा बिग्रायखांदों आरो देरहानाया रोखा। आरो जोङो बेखौल' नेनानै थागोन 13 थारिखआव जों रिजाल्ट इलेक्सन थुगोन आरो रिजाल्टनि समाव जोङो रंजानो थाखाय जोङो रेडि थागोन। माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे खोथाखौ जों चन्दन ब्रह्मखौ बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बाइ इलेक्सननि उनाव बिपिएफ हिसाबै थानाय नंला होनना बुंदों। मा बुंनो? चन्दन ब्रह्मनि खोथाखौलाय मा बुंनो, दहाय हाग्रामा सारा बुंखाबाय, नंगौना नङा? अब्लाबो नोंसोर सोंबाय जेला आं फंनैसो बुंनोसै। एक्सुअलि चन्दन ब्रह्मआ जुदि मोजां सासे दैदेनगिरिमोनब्ला
बा जाथिखौ हारिखौ बिटिसिखौ जुदि बियो अनग्रामोनब्ला सासे गावनो बिटिसि सोरजिग्रा बे मानसिया दिनै बे बिटिसिखौ बा जाथिखौ हारिखौ बा जोंनि बिपिएफ दोलोनि माखासे लिडारफोरखौ जुदि मेगन खाथेनानै जुदि बियो खारनो हादोंब्ला अब्ला बियो रायजो राजानि आन्दोआव थानो मा बिसिबां टाइम नांगौ। दा गथिखे बेनि थाखायनो आङो चन्दन ब्रह्मनि सायाव बेखौनो बुंनो नागिरदों चन्दना गावनो बेवहाय 17 बोसोर सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टार जानानै थांबाय बेयावनो बियो जाख्ल'नानै थांखाबाय। दिनै बे मानसिया दिनै इउपिपिएल दोलोनि माखासे नेताफ्रा बा रायजो राजा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा माब्रै सासे जाख्ल'नाय लिडार जाख्ल'ग्रा लिडारखौ माब्रै बोजबना लाखो आं आसरितसो मोनदों। चन्दन ब्रह्म थांनाय लोगो लोगो आं बिराद मोजां मोनदों मानो होननानै बुङोब्ला 2021 मायथाइयाव चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टआव आङो इलेक्सन गेलेदोंमोन। बेबायदि सासे लिडार जाख्ल'ग्रा लिडारखौ जोंनो नाङा होननानै आरो बे एमएलए इलेक्सन गेलेनाय समाव आं गोबां जायगायाव बेरायदों गोबां ओनसोलावबो मोनबा समस्तियाव आङो हाबदों नाथाय चन्दन ब्रह्मनि मोनसे खाम्फा आं नुनो मोनाखै। चन्दन ब्रह्मनि बे लामा मावनाय आं नुनो मोनाखै। दिनै बेफोरबायदि लिडारखौ दिनै इउपिपिएलआसो बोजबदों। गोबां बुङो मानसिफ्रा माखासे मानसिफ्रा बुङो बिपिएमआव गोबां माने गाज्रि गाज्रि लिडार हाबदोंनो माखासे गोबां खोथा बुङो नाथाय गावसिनि लिडारफोरखौ जों माखौ बोजबनाय नुदों दा जाय मानसिया रायजो राजानि खामानिनि थाखा फैसा डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ लुथिनानै लाजोबखाबाय। बङाइगाव क'क्राझार बोजोंनिफ्राय बोजों शरुम बानायबाय गिदिर गिदिर न' बानायबाय न'फ्रा हाबनो हायि बायदि गैयि मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि जाख्ल'ग्रा लिडारखौ दिनै इउपिपिएल दोलोआ दिनै बोजबनानै लादों। चन्दन ब्रह्मआ जाय बिथाङा दिनै बिपिएफ दोलोनिफ्राय नागारनानै थांनो जोंहा जेबो खहा गैया आरो चन्दन ब्रह्मआ सासे रुलिं गभर्नमेन्टनि सासे मिनिस्टारमोन बियो। बे चन्दन ब्रह्म बिथाङा साबैसे मानसि लानानै थांनो हादों बयबो मिथियो। आंनि खोनानायाव 45 जन ना 42 जन मानसि बियो लानानै थांदों। दिनै चन्दन ब्रह्मआ सासे बिपिएफनि नेतामोनब्ला बेखौ बयबो जुदि मोजां मोनोमोनब्ला खमसे खम चन्दन ब्रह्मआ 7,000 15,000सो मानसि बे लानानै थांनो हागौमोन। दिनै मानो 35 जनल' मानसि लानानै थांखो। गाबोननि गेजेराव जिसुआ सुमफ्रामारिया जुदि माबा मोनसे जानानै जुदि माबा मोनसे सानबाय जेनेबा खोथा होनबाय आङो जुदि आङो हैद आंबो थालेले आं न'आव जिरायनानै थानायसै होननानै जुदि बुङोब्ला गाबोननि गेजेराव जिसुआ सुमफ्रामारिजों 15,000 10,000 मानसियाखौ आङो दलद दोनथ'नो हायो। दिनै चन्दना मा दिन्थिनो हादों बेनोलायनो आं सासे माबानि बिपिएफनि नेतामोन आं इउपिपिएलनि बिदि मावगोन आरो नों बायदि बोराय मानसिखौ जोंनो नांले जोंनो नांगौ दा यां जेनेरेसन नंगौना नङा हब' मिनिस्टारखौ जोंनो नांगौ। जोङो हब' मिनिस्टार जिखि जाया मानसियानो थाङानो हब' गोबां रायजो राजाफ्रा बुंदों आं बुंनाय बाथ्रा नङा बियो गोबां रायजो राजाफोरनाव सों आरो बयबो मिथियो हब' माने हब'यैनो दिन सेस 17 बोसोरा हब'यै जोबहोखादों। आरो बिथाङा जोंनि माखासे ओनसोलनि माखासे थिखादारफोरखौ बा गोबां इउथ्सनि मानसिफोरखौ बियो दिखोनायनि बिहा मोनसे सिमां गैया। दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोर आङो बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो सानदों बा बुंनो सानदों गोबां जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि गोबां मानसिफोर दङ गोबां लाइमोनफोर दङ गोबां मानसिफ्रा दिनै फरायनानै बेखार दिनै खुन बिजोंनिफ्राय बोजों बेंगालरनो केरेलानो बिथांमोना थांनानै दंहैयो। बै समाव मा बुङामोन दिनै मा जाखो बिनि थाखायनो जोंबो हाबगौमोन जुदि इउपिपिएलआ मोजां मावनायमोनब्ला जोंबो लानानै थांगौमोन दोलै नोगोरै रायजो राजाखौ नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों जेबो बिसिनियाव मोनसेबो रायजो राजानि थाखाय बा जोंनि यां जेनेरेसन लेभेलनि थाखाय बा बोराय बुरैनि थाखाय बा इउथफोरनि थाखाय बिस्रा मावनायनि सिमां गैया। गथिखे बिनि थाखायनो बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिनानाव आं गासैखौबो खावलायदों जों आंबो सासे इउथ्स लेभेलनि हिसाबै आंथ' गोबां समनिफ्रायनो आं बुंबाय थादों जोंनि इउथ्सफ्रा गथा जानानै जोंनि माखासे मावनो लानाय जे सिमांफोर बे सिमांफोरखौ मावफुंनो थाखाय आं खावलायदों। आरो चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय थांनाया जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा आरो बे चन्दन ब्रह्मनि खोथाखौ लानानै रावबो बिनि उनाव दिनै खारफाग्रा रायजो राजा गैया। गथिखे जोंनि बिपिएफनि रायजो राजाफ्रा बुंदों जाय मानसियाखौ जों लिडारखौ सैया बे लिडारा जोंनिफ्राय थांदों जोंनि थाखाय मोजांसो। हाग्रामा साराबोथ' बेखौनो बुंगासिनो दङ दा बुंसैलै आंखौ दा सोंसै होननानै दा गथिखे बिनि थाखायनो चन्दन ब्रह्मआ जोंनि थाखाय जेबो फेक्टर नङा आरो जोंनि बिपिएमआ थांनानै थागोन 2025आव सरखार फैनाया रोखा नायबायल' था रिजाल्टनि समाव।